दा दिनैनि भिडिअखौ इउपिपिएल हान्जानि जाय बिथांमोनहा नुयोबा दिनैहाय एकदम आमाय थखलफ्रानो गुलुब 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 जालायसिगोन लोगोफोर। दा नोंथांमोनहा भिडिअखौ दा नुबासो बुजिलांगोन इउपिपिएल हान्जानि मानसिफ्रा। दा खुलुमबाय लोगोफोर। दा दिनैहाय जोंहा मोनसे मा होनो नर्थ गङियानि सिङाव थानाय दलरपारा होननाय गामियाव जोंहा मोनसे जयनिं हाबाफारि जादोंमोन। बे जयनिंआव जोंहा आदिबासि बिदा फंबायफ्रा माने एकदम लैहोर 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 फैनानै दिनै जयनिं जाफैबाय आरो। दा बिसिनि जयनिं जानायनि खारनानो जाहैबाय लोगोफोर माने दिनैहाय बै समाव इउपिपिएलफ्रा माने बिराद गिदिर गिदिर खोथा होदोंमोन नङा होमबा। दा बेफोरखौ मावनो हायैनि बे जायगानि रायजो राजाफोर आरो समग्र बे खाथि खाला जायगानि रायजो राजा बिथांमोनहा इउपिपिएल हान्जाखौ दिनै दुखु मोनजोबनानै एकदम खुद्रिनानै दा दिनैहाय बिपिएफ दोलोआव लैहोर लैहोर फैनानै जइन जाफैदों लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो, आं भिडिअखौ होलांगासिनो दं। दा नैबे भिडिअखौ जायनाखि इउपिपिएलनि बिथांमोनहा नुयोबा दिनैहाय एकदम बिसोरो गोसोफ्रानो एकदम बोरैबा बोरैबा जालाबायथारसिगोन, ओमफ्राय हांफ्रा थोनो थोनो मोनलाबायथारसिगोनलाय बिथांमोनहा। दा जिखुनु नोंथांमोनाबो गाज्रि मोननो नाङा। मानो होनना बुङोबा नोंथांमोना जुदि दिनैहाय आगोलनि प्रतिश्रुति होनायफोरखौ जुदि मा होनो मावफुंनो हायोमोनब्ला दिनै नोंथांमोननि माने नैबे अबस्थाया सफैनाय नङामोन। दा बिनिखायनो दिनैहाय नोंथांमोनखौ दिनै रायजो राजाफ्रा एकदम मा होनो माने एकदम लावथि लानानै होसोनोसो माने रेडि जागासिनो दं। दा दिनै नैबे माने सावरायलायनायाव जोङो माखासे बिथांमोनाव सोंदोंमोन। दा बिथांमोना अनेक खुद्रिदों। दिनै लामा सामा मोनसेबो मावाखै बिथांमोनहा, आरो खुनु कारेन्टआबो मोनसेबो जायाखै बे जायगायाव एकदम होरलां होथां। ओमफ्राय दैलांबाथ' लामा सामायानो थाबाय जाखाबाव आरो। दा बेखौ लानानै दलरपारा होननाय गामिनि रायजो राजा आदिबासि आइ आफा बिदा फंबायमोनहा माने खुद्रिनानै दिनैहाय माने बिपिएफ दोलोआव लैहोर लैहोर फैनानै जइन जाफैबाय लोगोफोर। दा बेखौ नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। Ganda basket? Ganda apa dengan? Manji Murmu. Surjo Hendrom. Junat basket. Sagen Hendrom. Cetur Hasda. Sambal Murmu. Soren basket. Suniram basket. Kandon Soren, Lukiram Hasda, Sumai Murmu, Buma basket, Suni Hasda, Rahela Murmu, Sonamuni Murmu, Solma Tudu, Randon Murmu, Duli Kisku, Sita Tudu, Maika Murmu, Luki Tudu, Sylvester Soren, Bulai Hasda, Rupai Murmu, Rabon Tudu, Ruben Tudu, Som Soren, Budrai Soren, Rumit Hendrom, Pagla Hendrom, Ranghon Mungli Soren, Murti Basket, Mungli Soren, Bokai Basket, Pucu Hendrom, Bidar Soren, Rusli Murmu, Sani Murmu, Murti Basket, Mati Hasda, Palus Murmu, Bakal Basket, Dipika Hasda, Rani Murmu, Sukurmuni Murmu, Miri Murmu, Jena Murmu, Bulan Soren. अच्छा नवा को लिस्ट बाबू पे आप जहाँ पे 12 काम खाए देख ले कहीं तो सुना यूट्यूब बात करते रहो ना दो चला कर दो हाँ जहाँ बात यूट्यूब पे 12 काम यूट्यूब बोलो ना यूट्यूब पे यूट्यूब पे क्या हंसता है ना यूट्यूब पे ये तो यूट्यूब बात ये कर यूट्यूब पे कोई बात बहुत मेरा
ᱚᱠᱚᱭ ᱠᱚᱣᱟᱜ ᱵᱷᱳᱴ ᱢᱮᱱᱟᱜ ᱛᱟᱠᱚᱣᱟ ᱛᱤᱸᱜᱩ ᱯᱮ ᱵᱷᱳᱴ ᱨᱮ ᱦᱚᱲ ᱫᱩ ᱪᱟᱞᱟᱣ ᱮᱱᱦᱚᱸ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱨᱮᱱ ᱠᱟᱱ ᱯᱮ ᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱟᱞᱚᱯᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱟ ᱟᱨᱦᱚᱸ ᱦᱤᱡᱩᱜ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ ᱤᱱᱟᱹ ᱯᱮ ᱵᱟᱫ ᱠᱟᱱᱟ ᱚᱠᱚᱭ ᱠᱚᱣᱟᱜ ᱵᱷᱳᱴᱟᱨᱥ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱜᱚᱜᱚ ᱠᱚ ᱵᱟᱵᱟ ᱠᱚ ᱟᱨ ᱵᱚᱭᱦᱟ ᱢᱤᱥᱨᱟ ᱠᱚ ᱮᱱᱛᱮ ᱤᱧ ᱫᱚ ᱟᱵᱚ ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱹᱜᱟᱹᱭ ᱵᱚᱱ ᱡᱚᱲᱟᱣᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱚᱠᱟᱨᱮ ᱫᱚᱵᱚᱱ ᱟᱥᱚᱜ ᱠᱟᱱ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱩᱠ ᱥᱩᱵᱤᱫᱷᱟ ᱮᱱᱛᱮ ᱩᱱᱟᱹᱜ ᱫᱤᱱ ᱵᱚᱱ ᱠᱚᱭᱚᱜ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱦᱚᱭᱛᱚ ᱱᱚᱝᱠᱟᱱᱟᱜ ᱥᱟᱹᱜᱟᱹᱭ ᱵᱟᱝ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱛᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱥᱟᱹᱨᱤᱜᱮ ᱟᱞᱮ ᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱨᱟᱹᱥᱠᱟᱹ ᱞᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱯᱮ ᱟᱹᱰᱤ ᱢᱚᱡᱽ ᱡᱚᱲᱟᱣᱮᱫ ᱠᱟᱱ ᱛᱟᱵᱚᱱᱟ ᱟᱨ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱞᱮ ᱦᱚᱸ ᱥᱟᱹᱜᱟᱹᱭ ᱞᱮ ᱡᱚᱲᱟᱣᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱫᱩᱠ ᱥᱩᱠ ᱟᱞᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱥᱟᱨ ᱦᱚᱸ ᱯᱩᱨᱛᱤ ᱥᱩᱛᱤ ᱮᱢ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮᱢᱚᱱ ᱚᱠᱟᱴᱟᱜ ᱨᱮ ᱱᱮᱦᱚᱨ ᱠᱟ ᱡᱮᱢᱚन ᱚᱱᱟ ᱟᱯᱮ ᱯᱩᱨᱟᱹᱣ ᱯᱮ ᱟᱨ ᱟᱯᱮ ᱚᱠᱟ ᱯᱮ ᱠᱩᱠᱢᱩ ᱠᱟᱜ ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱡᱮᱢᱚᱱ ᱩᱥᱟᱹᱨᱚᱜ ᱟᱨ ᱟᱨᱦᱚᱸ ᱚᱠᱚᱭ ᱠᱚ ᱵᱟᱝ ᱢᱮᱱᱟᱜ फोटो